Subscribe Bodo info YouTube channel pin konsepआव नोंथांमोननो गोदान साख्रिनि आपडेट लाना फैलायबाय बेनो जाबाय SSC SD कनस्टेबल जेराव 10 पास जाबानो हिन्जावसाफोर हौवासाफोर फंबाय बिनानावमोना साख्रि लानो हासिगोन दा गोदान एप्लाइ डेट ओंखारबाय दा बिनि सायाव नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट SD कनस्टेबल 2024-25 स' बिनिफ्राय थांनाय बाराव एग्जाम कन्डाक्ट जादोंमोन दा बिनि रिजाल्ट ओंखारथ'वाखै दा बिनि सायावबो डिसकास खालामगोन दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि आसनि स्किम आरो लोगोसे साख्रिनि सायाव नोंथांमोना बर' रावजोंहाय आपडेट मोनबाय थानो हागोन दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव दा फाइनाली जों फैबाय SSC अफिसियेल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जायफ्रा गोदान साख्रि मावनो एप्लाइ खालामनो नेगासिनो दङ दा फाइनाली SD कनस्टेबल गोदान ओंखारबाय आरो बे एग्जामखौ लाहैगोन जानुवारि फेब्रुवारि 2025 आव नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ हैनांगोन गुवाहाटीआव दा बे जाबाय गोदान भेकेन्सि फैनो गोनां 2024 नि एप्लाइ जानो गोनां बेनो जाबाय 27 आगस्ट जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामदो बिनिफ्राय लास्ट डेटआ 27 सेप्टेम्बरसिम थागोन नोंथांमोना अनलाइन खालामथारनांगोन आरो दानि फट'आ जाबाय SSC गासैबो लाइभ फट'सो लायो बेखायनो नोंथांमोना पासपोर्ट फट' नाङा लाइभसो नोंथांमोना केमेरायाव खेबनांगोन होमबासो एक्सेप्ट जागोन स' बिनिफ्राय SD कनस्टेबलाव 10 पास जानो हागोन हिन्जावसाफोर हौवासाफोर जायफ्रा 18 इयार्सनिफ्राय 28 दङ STC आव नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन OBCफ्राय 25 इयार्ससिम बे पस्टआव हायो देन जेनेरेलाव 23 बेबादि दङ SD कनस्टेबलाव दा जायखिजाया देग्लाय पस्टआ 40,000नि बारा एबा 40,000नि बारा चान्सेसआ दङ मानोना थांनाय बाराव खम फैदों नालाय एबारो नोंथांमोना बारा मोनगोन थांनाय बारा 26,000नि खाथियाव दङमोन SSC आव आरो बिनि रिजाल्ट ओंखारथ'वाखै जानो हागौ थाबैनो नटिस फैगोन नाथाय दायो इलेक्सन सोलिगासिनो दङ लकसभानि बिनिखायनो होआखैगोन आरो फिजिकेल टेस्ट होनोबा नोंथांमोननिया जेब्ला रिजाल्ट होयो काट अफ लानानै फिजिकेल टेस्टआव लेंहरगोन नालाय दा बे फिजिकेल टेस्टआ माब्ला जाथावगौ होनोब्ला नोंथांमोना जोबनाय जुनसिमहाय नोंथांमोना चान्सआ दङ बेनो जाबाय लास्ट इलेक्सना 1 जुनसिम आरो रिजाल्टआ हमना ला 4 जुनाव अब्ला नोंथांमोना हमना ला दिनै 11 मे जाबाय अब्ला बारा गोबाव गैला नोंथांमोननि रिजाल्टआ फैथारसिगोन आरो फिजिकेल टेस्टआ जोबनाया नोंथांमोना बेनो जाबाय जुननिफ्राय जागायनायनि चान्सआ दङ जुन जुलाइ आगस्टआवनो नोंथांमोना फिजिकेल टेस्ट जागोन बेनो जाबाय SD कनस्टेबल दाखालि एग्जाम जानाय स' बिनिफ्राय काट अफखौ डाइरेक्ट बुंनो हाया 80 एबा 90 जायफ्रा मोन्दों नोंथांमोना मोजां प्रेक्टिस खालामबानो जाबाय आरो बिनि खमाव मोन्दोंबाबो नोंथांमोना प्रेक्टिस खालाम मानोना खाफालाव दङबा नोंथांमोनखौ लेंहरगोन फिजिकेल टेस्ट दा फिजिकेल टेस्टआव हमना ला ओरैबायदि लेंहरो गोबां प्रसेस दंबावो नालाय मेडिकेल टेस्ट दंबावो बेखायनो खम नाम्बारखौबो लेंहरगोन दा बेखायनो नोंथांमोना टेनसन दाला 27 आगस्टआव नोंथांमोना जायफ्रा थालाङो एप्लाइ खालामबानो जाबाय फिन खनसेबाव SD कनस्टेबलाव बेनिफ्राय रिटेनाव मोजां नाम्बार मोनाबो खायसे मेडिकेलाव थालाङो बेखायनो खम नाम्बार मोननाय फिजिकेल टेस्टआव मोननायफ्राबो बेयाव साख्रि मोननायनि चान्सआ दङ SD कनस्टेबलाव दा बेनो आरो लोगोफोर अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो अफिसियेल नटिस मोनगोन रिजाल्टनि बागै बेयाव आरो CPUनि आन्डाराव जायफ्रा SI लेभेलाव एग्जाम होनो गोनां 20 जुननिफ्राय जागायसिगोन एबा लास्ट उइकआव नोंथांमोना SI लेभेलाव टेलि पुलिस SSB CRPFआव नोंथांमोना आनजाद होनो हासिगोन दा बेनोमोन SD कनस्टेबलनि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्टआव गोदान भिडिअ मोनबाय थागोन बड' इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना